जायफ्रानाखि गाज्रिखौ सानखाङो गाज्रिखौ बुंखाङो गाज्रिखौ रायो बैनि गोसोखौहाय सैतानासो सामलायो होननानैहाय जोङो मिथिनो मोनो। चिकेन नुडल्स बेयावबो मोनथाम मिसल दङ जायखौ जोङो चावमिन होननानैहाय मिथियो। खुलुमबाय बयखौबो नोंथांखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआवहाय बरायबावनाय जाबाय। दिनैथ' रबिबार दिन जाहैबाय। ओमफ्राय रबिबार दिनब्लाबो जेबो सुथि मोनाबो माबो मोना जोंहा खामानियाव नांथाबनानै थानो गोनां जायो। आङो एसे बाहेरायाव ओंखारलांनि। बाहेरायाव ओंखारनानै नोंथांजों एसे सावरायनि। माबायदि नुखोब्रा खानाय सिनजानायालाय। ओमफ्राय आङो दहायहाय मोनसे निउस नुदोंमोन। गफुर साइडनि होनदोंना मादोंथाय बे भिडिअखौहाय माने सारअन्थाइ गावनायजोंहाय न'आनो ओरैबायदि लांदां फागदां आलदा आलदा ओरैहाय उरायजोबखादों। नुनानै आं ओरैबायदि सोमोनांदों फाग्ला माब्रै बिदि जाथावथाव। आं जोनोमाव बिदि नुफेराखैमोन। बेनो फार्स्ट टाइम दिनैसो। गाबोनथ' समबार जाहैबाय जोंना सुथि। ओमफ्राय एसे बेरायलाबायनो सानदों गाबोनहाय। ब्लगिंफोर खालामलाबायनोसै नोंथांमोननो एसे देखायसाबनो आन्था। गाबोन समबार सुथि। ओमफ्राय बै बायफानालि ब्रिजआवहाय मोनसे स्टेसन गोदान बानायदों। आं दाखालि मोनायावहाय भिडिअ खालामखांबाय बेखौहाय। बेवहाय थांनानैहाय एसे एक्सप्लर बायदिसिना खालामलाबायनो सानदों। दा बेखौनो नोंथांमोननोहाय देखायनो सानदों आङो। गाबोननि दिनावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। सि बायदिसिना सुजोब्बाय। डिउटि ड्रेस सुनानै दोनजोब्बाय। सुना होग्राबोथ' गैया जाहैबाय। उफाय गैया हारसिंनो मानसिखौ सुनांगौ जायो। जेबो खास खोथा गैया लोगोफोर। ओमफ्राय एकदमबारे जोंनि बे बर'नि मेथाइ खनग्रा गुवाहाटियाव अल इन्डिया रेडिअ'आवहाय मेथाइ खनग्रा बिथाङा दिनैहाय मुंख्लं जाबायनो। दहाय आङो निउस नुनो मोन्दोंमोन। बिराद दुखु गोनां जोंनि बर'नि मुंदांखा मानसियासो बेफोरबायदि जिउ गोमालांजोबोब्ला मा जाबावनांगौ जाखो दे। बिखा खामो सयथिबो बिदि नुयोला। आङो एरलांजानोसो लुबैयो। मुंदांखा जानाय मानसिफोरखौहाय खमलाङोसो। मा जाबावगोन बे संसारावलाय। दा बेखिनियानोमोन लोगोफोर। आङो एबारावहाय भिडिअबो खालामबाय थानाय जायाखै नालाय बेनिखायनो ओरैनो नोंथांमोनजों दसे सम माबा माबि खिन्थालाबायनोसै होननानैहाय फैबाय। आखायाबो बिराद रुयोलै आंना बिदि दैबाय थाला। बिनिखायनो आं केमेरा लुबैथारबाय। बायनोनो हाया दासिमबो। मालानि समाव बायनो हागोन मिथिया। इसोरा एसे बोर हरला हामसिगौलाय केमेरा बायनो हानायनि। फाग्लासो आंबो जोंबायदि फाफि मानसियालाय इसोरा बोर हरनाय। औ जोंनि गोसोखौ दा सैतानासो वास खालामगासिनो दङ। इसोरा वास खालामाखै। आरो जों माब्रै इसोरनिफ्राय बोर मोननो लुबैयो। नंगौलाय लोगोफोर बे खोथाया सैथो। जायफ्रानाखि गाज्रिखौ सानखाङो गाज्रिखौ बुंखाङो गाज्रिखौ रायो बैनि गोसोखौहाय सैतानासो सामलायो होननानैहाय जोङो मिथिनो मोनो। आरो जाय मोजां मानसि मोजां बाथ्रा रायलायो मोजां बाथ्रा सावरायो बै मानसिनि गोसोखौ इसोरासो सामलायो। दा जोंनि गोसोखौ सोर सामलायना दङ? सैतान सामलायनानै दं। बिनिखायनो जोङो इसोरनि बोरखौ मोननो थाङा। बेनो लोगोफोर। दा जोंनि गोसोखौ सैताना वास खालामनायखाय जोङो बायदिसिना सानखाङो। सोरखौबा रायनाय सोरखौबा गाज्रि बुंनाय बैफोरबायदिया सैताननिफ्राय फैयो। बिनिखायनो आं सानो जोंनि गोसोखौ सैतानासो वास खालामो होननानैहाय। दा बेखिनिखौनो बुंबाय। आरो ससे नोंथांमोननो ओरैनो आंनि खामानिनि जास्ट भिडिअ होलांगोन आङो नायलांबानो जाबाय। कास्टमारबो जाया माबो जाया न'आव थांनानै थान्दासो उन्दुहैनायसै आङो। लामायानो लाजाया ओरैबायदि मोनामजोबो। आं नोंथांमोननो दिनैसिम थांगासिनो दङ। बिनिफ्रायनो गलाङो नै बियो। ओरैबायदि कास्टमारानो गैया दिनै सासेबो। न'आव रुमाव सोंना उन्दुहैनायसै आङो। नै बेजोंनो उसिलांजोबोमोन नै बिनिफ्रायनो नैबे नालिनिफ्राय सासेबो कास्टमार गैया। बे मोनामग्रानि थाखायनो सासेबो कास्टमार गैया जोंनाव दा।
बे साहा दखानमोन ओमफ्राय बे रेस्टुरेन्ट जाहैबाय नामखौ नायना लादो S981 दाफुथाब सामफ्रामबो गबाय थायो बबेजों गबाय थायो नैबे दैया ओरैबायदि मोनामखायो दा ट्रेना हरै दङ ओमफ्राय दा कास्टमारानो फैया आरो जोंनिहा बेखौ देखायो आं नोंथांमोननो बे जाबाय खारायखुरि चिकेन ओमफ्राय बे क्राब रस खांख्राइ रस खांख्राइनि बे जाबाय ड्रागन चिकेन ओमफ्राय नैबे जाबाय चिकेन मस्ला नैबे जाबाय मटन बिरियानिनि बियो मटन बोरमा बेदर ओमफ्राय बे मटन पेपार बेबो बोरमा बेदरानो बे पेपारनि फ्राय नायदो लाइन लाइन बे जाबाय चिकेन फ्राइड राइस बेवहाय मोनथाम मिक्स दङ दाउदै ओमफ्राय दाउ बेदर ओंखाम मोनथाम मिक्स दं बेवहाय नैबे जाबाय चिकेन नुडल्स बेयावबो मोनथाम मिसल दङ दाउ बेदर दं दाउदै दं ओमफ्राय नुडल्स जायखौ जोङो चावमिन होननानैहाय मिथियो बेखौ जाबाय नुल परथा होननानै बुङो बेखौ साखाजों हालायो नै बेजोंहाय नै बेजोंहाय एकदमबारे थिं थिंनो ओमफ्राय बे बन परथा बियो जों बन बिस्कुट जायो दा थिग बेबायदिनो सेम बे जाबाय निडलि फिस ना बेरेंगा साइज नुयो नाथाय ना बेरेंगा नङा दै बे दैयाव हमब्लानो आइसा गुग्रा नायालाय बेसो बियो नैबे नाया ओमफ्राय नैबे जाबाय बेखौ मा ना होनोमोनथाय बेथ' सागरावसो मोनो खुगा गुवार गुवारा बारलि साइजआ आं नामाखौ मिथिले दे बिदिनो आरो थावा फिस फ्राय थावायाव नैयावहाय फ्राय खालामना हरनो बे जाबाय थावा जाहैबाय बेनो आरो